थांनाय 100 बोसोर जों रिभलिउसन खालामबोबाय मानसिफ्रा हमदांनो हायाखै 1901 मायथाइनि सुबुं सानखो बायदियै जेब्ला ब्रिटिशफ्रा गणना खालामदोंमोन सुबुं सानखो खालामदोंमोन इनक्लुडिं नर्थ बेंगलनि बर' स्पिकिं बर' कमिउनिटि जोंनियाव 3,21,000 बर'फोर दंसैमोन 3,21,000 बिदि डाटाखौ नांगौबा एक्जेक्टलि फिगारा गोरोन्थि जानो हागौ खिन्थु 3 लाखआ कनफार्म आं नोंथांमोननो होनो हायो थारमाने दहाय जोंनि बिथाङा बुंलांनाय बायदिनो शिमलगुरिया आंनिनो जोनोम थावनि खाथि बारा गोजान नङा बेनि बर'फ्रा बर' राव रायज्लायनोब्ला आं जेब्ला तेजपुराव फरायदोंमोन तेजपुरनि बर'फोरखौ बैसागुआवल' सिनायोमोन खाम सिफुं सेरजा जथा लानानै दख'ना गाननानै मोसायोमोन बाखि खुनु दिनाव बिथांमोनखौ सिनाया आरो बिथांखौ दिनै बिथाङा मोजाङैनो मिथिखागौ बिदिनो गोबां दङ बर'फ्रा गावनि राव हारिमु थुनलाइ आसारखान्थि गासैखौबो बावगारजोबलांदों मन'जाहां अबस्थायाव फैफिनदोंमोन जायनि जाहोनाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ 1929 मायथाइयाव ब्रिटिशफोरनि खाथियाव जोंनि समाजारि रांखान्थियारि राजखान्थियारि मोनथायनि थाखाय खुद्रिखांनायखौ देखायदोंमोन बै कालीचरण ब्रह्म बिथां गुरुदेबनि जा दैदेननाय 1929 मायथाइनिफ्राय दिनैसिम लायोब्ला जोङो फ्राय 100 बोसोर जानोसै जोंनि रिभलिउसना खुद्रिखांनाया मानो खुदिद्रो जोङो दिनै मानो कार्बि आंलंनि बर'फोरनि थाखाय एसटि हिल्स डिमान्ड खालामदों जोंनि राभा हासंआव थानाय 100निख्रुइबो बांसिन गामिफोरनि थाम मोनथायनि थाखाय मानो जों बाथ्रा बुंनो नागिरदों बाथ्राया जादों आसा बयहाबो मोनसे जिउआव आसा दङ जेरै बर' हारिया गावनि हारिनि राव हारिमु थुनलाइ आसारखान्थिखौ लानानै आसा खालामदों आंबो आंनि फिसाफोरखौ लानानै नोंथांमोनाबो नोंथांमोननि फिसाफोरखौ लानानै आसा खालामदों आरो बै जोंनि बिमा बिफाफ्रा फिसा फिसौनि सायाव जेब्लायबो आसाखौ दोनबाय थानांगौ जोंनियाव दिनैसिमबो ओरैबायदि न'खर दङ जौ लोंग्लुंनानै गावनि समखौ नस्थ' खालामनायजों लोगोसे फिसा फिसौनि फरायनायखौ नस्थ' खालामनाय जायखौ जोङो निरासा मोनसे न'खर होननानै साननो हायो आंनि न'खरखौ जेरै आं आसा खालामदों जोंनि न'खरखौबो जों साफ्रोमबो आसा खालामनांगोन होनब्लासो दिनै जोंनि मानब गेदेर दैदेनगिरि इउपिपिएलनि चिफ आरो बिटिसि सरकारनिनो चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि जा हांखुर जालायनाय सम थोआ जोंनि खामानि मावनाय बे आसाखौ जोङो जाफुंहोनो हागोन 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारि खालि बर'फोरनि थाम मोनथायनि थाखाय हानि मोनथायनि थाखाय राजखान्थि मोनथायनि थाखाय रांखान्थि मोनथायनि थाखाय समाज बेबस्थानि थाखाय गावनो मावनानै लाथों होननानै भारत सरकार आसाम सरकारा बिटिएडि एकर्डनि गेजेरजों बर'फोरनो गोबां मोनथाय होदोंमोन नाथाय दुखुनांथाव बाथ्राया जादों थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारि बिथाङा बर'फोरनि जा गांनाय उखैनाय बेखौ सुफुंनो थाखाय नाजायाखैमोन दिनैसिमबो जोङो जुदि 2020 मायथाइनि 27 जानुवारि एकर्ड दिनसिम सानफैयोब्ला जोङो मोनगोन हाग्रामानि दिनाव 17 बोसोराव मात्र 15,000 न'खरनोल' हा होदोंमोन मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा 2,60,000 न'खरनिख्रुइबो बांसिन न'खरनो जोङो दिनै हानि मोनथायखौ होनो हाबाय दहाय दिनेश बसुमतारी बिथाङा बुंलांदों जे 9,000निख्रुइबो बांसिन मोननै जिल्लायाव सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव होनो हाबाय फरेस्ट एरियायाव जोंनियावहाय जोङो 35,000 न'खरनो फरेस्ट डिपार्टमेन्टआव फरेस्ट एरियायाव थानाय न'खरनो जोङो हानि मोनथायखौ होनो हादों बेखौ लानानै जोंनियाव दासिम 2,60,000निख्रुइबो बांसिन आं बेखौ बुंनानै नोंथांमोनखौ
बाहोनो नागिराखै मोनसे बाथ्राखौल' बुंनो नागिरदों दहाय लास्टआव जोंना दिनेश बसुमतारिया मोनसे बाथ्राखौ बुंदों जेराव सानफ्रामबो जों लोगो मोनलायखायो बे फेरेंगानि बुंनाय रावखौ मानो लागोन होननानै साननो हागौ मोनसेल' बाथ्रा बुंगोन नोंथांनि हारिखौ नोंथांनि न'खरखौ नोंथांनि हालामखौ जुदि जौगाहोनो नागिरदोंबा नोंथाङा गावनो सांग्रां जाग्रोनांगोन नोंथांनि न' सेरजों जाय गथ'फ्रा दिनै बाइकआव गाखोनो होफानायनिफ्राय जों जानगाराव दोननांगोन बैफोरबायदि ड्राग्स जानानै 4 लाखनिख्रुइबो बांसिन बाइक सालायनानै जोंनि गावनि जिउखौ हलाय खालामनाय सेंग्रा सिख्लाफोरजों जोंनि गथ'फोरखौ थांफानायनिफ्राय जोङो जानगार होनांगोन नोंथाङाबो जुदि हमथानानै लाखियोब्ला गावनि फिसाखौ आंबो जुदि हमथानानै लाखियोबा आंनि फिसौफोरखौ समाजा ओरैनो गोजों जालांगोन जोङो सासेखौ सासेया बुंलायनो गोनांथि गैया गावबा गावल' सांग्रां जानांगौ नाय मोनसे बाथ्राखौ बुंनो नागिरदों आं दिनैनिफ्राय 2 बोसोरनि सिगां चिरां जिल्लाया जेब्ला मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन टप पजिशनाव थांदोंमोन आउट अफ 35 जिल्ला आसामाव 35टा जिल्ला दङ बे 35टा जिल्लानि जोंनि चिरां जिल्लाया मेट्रिकआव फार्स्ट थांबाय थानो हादों खेबनैसिम बावहाय आंखौ जरहाटनि सासे गथ'आ बुंहरदोंमोन आंनि लोगोआ इउनिभार्सिटियाव फरायजानाय लोगोआ ओइ बसुमतारी साला बर'फोरखौ जौ लोंग्रा बुथारग्लुंग्रा बुलायलायग्रा रागा गोसा हारि होननानैसो जोङो मिथियोमोन दा नुनो मोनबाय माथो नोंसोर हारसाफोरनिख्रुइ गोजौसिनाव थांबाय होननानै अर्थात बिथांनि जा बुंनाय बे गेदेर खोन्था नङा बिथांनि साननाया मा जोंखौ जे दिनैसिमबो जौ फाग्ला होननानै सानो जोंखौ जे दिनैबो बिटिसि आवहाय बिपिएफ इउपिपिएल बुलायलायग्रा होननानै सानो जोंखौ जे दिनैबो बिएलटि एनडिएफबि सेन्टिमेन्टजों लानानै सैलायलायै मोनसे हारि होननानै सानो जोंखौ जे दिनै एबसु ओमफ्राय गुबुन हानजा होननानै जोंनि हारिनि गेजेराव नांलायहोनायनि मोनसे सेन्टिमेन्टजों खामानि बुंनो नागिरो बाथ्रा बुंनो नागिरो बेफोर बाथ्राया जे बिसिनि गोरबोआव जेब्लायबो बासा बोनानै दङ बेफोर बाथ्राखौ दिनैनि बिथांमोननि रावफोरजों जों हमदांनो हायो सांग्रांथि जानांगोन दिनैनि नङा जोंनि बर' हारिया हिन्दुफ्रा जोनोम जानायनि प्राय 3000 बोसोर सिगांनो जोंनि बर'फोरनि जोनोम जादों थारमाने दिनैसिम जोङो 7000 बोसोर बे हालामाव रायजो जाबाय जोंनि दखनाखौ जोंनि फास्राखौ जोंनि आर'नाइखौ गुबुनफ्रा सेनो नागिरगासिनो खिन्थु सेनो हायाखै जेब्लासिम जोंनि बिमाया रैसुमै बर' रावखौ रायगोन जोंनि बिमानि मिजि मिजि आसिजों जोंनि दखना आगर आखाइजों बुंफबनाय दानाय लुनायखौ दागोन जोंनि बर' बिमानि आसार खान्थि जाय आसार खान्थिया जारिमिना मोनहासयै समनिफ्रायनो फैबाय थादों बेफोर जोंनियाव थाबाय थागोन जोंखौ रावबो गाग्लोबनो हाया आरो फोजोबनोबो हाया नाथाय जों सांग्रां जानांगोन जेखियानो जाथों बयखौबो गोजोननाय मोनदों बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मिटिं होनोब्ला गोबां जायगायाव मानसिफोर फैया नाथाय जोंनि बे हालामनि मानसिफ्रा गोसो होनानै खोनासंथाबदों हारि फोसाबनायनि थाखाय बयबो दिनै बिबान लानो फैदों बिमायानो जा बिफायानो जा फरायसा फरायसुलियानो जा गासैबो जोंहा दायित्व दङ आगुनिख्रुइबो बांसिन मावनांगौ जोंहा दङ बर' रावा 8 सिडिउलाव थाबाय होननानै जोङो स्रि थानायनि गोनां गैया जों जेसेबां स्रि थागोन जेसेबां जोंनि हारिया खहा जागोन बेनिखायनो सांग्रां जानांगोन बेखौ खावलायनानै साफ्रोमनिसिम अननाय हरनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबबाय।